Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आं जोंनि फिनगासे फरायनाय जाबाय स' आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबाय आरोना माने आं बरमानि रुमाव थायोमोन नालाय ओमफ्राय आं दिनै रुमखौ खालि खालामनो नागिरदों आरोना ओमफ्रायो स' आं बेखौनो शेयार खालामनानै दोननो नागिरदों आरोना जास्ट मेम'रि हिसाबै माने आं रुम थानानै थांनायखौ शेयार खालामनानै गालांनो नागिरदों आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि नायनो गोसो दङ होमब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय होननानै ओमफ्राय आं खोन्थिनोसै आङो माने जगारखौ खालामजोब्बाय सब सोजोब्बाय आरोना जिफोरखौ ओमफ्रायो दा बाबा फैबा मात्र थिखांनानै लांनांसिगोन आरो आं खोन्थिनि नै आङो फुलखौ इदि दोनफैलायदोंमोन आरो कलेजनिफ्राय लाबोनानै गायना हैनो होननानै नै बिबारा मार मोजां बारो ओंखायनो लाना फैदोंमोन आं ओमफ्राय न'आव लाना थांसै इथ' दंखायो ओमफ्राय ओरैनो लाना फैदोंमोन आं दोननो होननानै ओमफ्राय नै आंनि रुमा बिदिमोन आरोना नै टफ्लाया जुन माबानो रोङाखै आङो ओमफ्राय बिदिनो बानायबाय दस' गान्दु बायदिखौ सोबाय बेयाव दख'ना ओरैनो दुनिफोराव गानग्राखौ सोबाय ओमफ्राय सेन्देल बेयाव माइरं एसे दंबावो ओमफ्राय बाल्थिङा बाहेरायाव गंसे दंबावो ओमफ्राय नै सोबाय हाउस गंसे जाखाबाय फैनायावथ' फार्स्ट फैनाय एख'आनो गैयामोन ओमफ्राय बोरैबा बुंफैलाजोब्बाय ओमफ्राय बेखौ मायाव सोगोन मिथिया र' बाबाया दा मा लाबोफायो बेयाव सोनानै थिखांसिगोन आरो बिनोमोन थांनो बालायलायदोंसो मानो होनबा रुमाव थाबाथाय माने कलेजाव थांनोबो टाइम जाबासो ओंखारनानै थांनो हायो आरोना माने डाइरेक्ट ओमफ्राय न'निफ्राय आरो एसे एडभान्स फैनो गोनां जासिगोन आरोना मानो होनबा गारि मोननाय मोनि बिदि जासिगोन ना थांलाय फैलाय एसे खस्थ' जासिगोन आरो थेवबो एख' नङा न'आवबो थांनो गोसोखाङो रुमाव थाबा न'आव थांनो गोसोखाङो आरो न'आव थाबाथाय रुमाव फैनो गोसोखाङो ओमफ्रायो मोननैयावबो माबायोमोन आरो जेनेबा जेराव गोसो जादों बेयाव थांलाय फैलाय बिदि खालामबाय थायोमोन ओमफ्राय बांसिनानो न'आवबो थाहैनाय जायोमोन आरो ओमफ्रायो न'आव थायोबा आरो रुमनि फैसाखौ ओरैनोबाबो होखानांगौ जायोना नोङो मानो होनबा लानानै दोननाय जायो मान्थलि फैसाखौ ओरैनो होबाय थानाय जायो स' ओंखायनो एबारो मा होनो थांथारनोसै न'आवनो बिदि होननानै सानदों आरोना खस्थ' मस्थ'बाबो फैसिगोन बारा गोबावबोथ' गैखाला बोसोरसेल'सैसो दा एग्जाम फर्थ सेमनियाबोथ' जाखासिगोनानो जुलाइ माने जुननि लास्टआवनो आरो जाखासिगोन ओमफ्राय बोसोरसेखौ खस्थ' मस्थ' फैसिगोन आरोना स' बेखिनियानो आं दा बाबा फैबाथाय लांनायखौ खोन्थिनोसै ओमफ्राय दिनै मा खालामहैगोन आङो दायो बेफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामलांनोसै आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो दा बेखिनियानोमोन आरो बोरैबाबो मोनदो गालांनो माथो बुंनो आरो गिदिर देरथार नुबायनो दा नायलांबाय थादो नोंथां सफैबाय दा बाबाया Cici, aku 타고는 게 실내라. 어? 누구가 안 됐어?
Betul lagi bawa ya betul menjadi sini. Bisa coba dulu ya. Terus tu ko, tangga jana. Mana? Tu tanggan bayo. Bantu. Asan thang sih. Tôi yang đi theo làm phần này thì mình bớt mèo. Mà được thằng phải đi. Đấy, ăn bữa mới xì nữa, má ra đi. Mà thế mà bây nên làm mèn gila. Đặt cái gì là rồi. Nung mana thằng phải đi. Tas. Sope min zubele malurkanane berka kencing जों गामिनि लामाया अबस्था गैया दासो साफा खालामनो नागिरदो ये फाइटि सानै नै बेसेबा बोसोर उनाव आरो लामाया साफा जासिगोन खोना जों गामिनिया आङो दा आबेलानो थांनो नागिरदों माने आबौआबो माबा जादोंमोन ना बेमार जादोंमोन ना ओमफ्राय मा होनो चेन्नाइआव लांदोंमोन ओमफ्राय दा आबौनि मानसि रायनो नागिरदों ओमफ्राय खामानि मोनलायबाय आरो दिनै मावना हैनोसै माने अपारेसन खालामलांनायाव आबौखौ बेयाव थांफानाय खस्थ' खालामनायफोरखौ जाहोनो नागिरदों आरो ना नांथाबाय खोना बाबु मा नेदो मा नायदो हायनाय बेयो हायनाय बेयो हायनाय नों होननाय आथा होननाय यिनाय नै खामनोसै आं नायनो र' मा खामानि दङबा मावनांगौ बिबारा जि साफा बारदों दं हा गोमो कालारा गैला हानजा इजे गोमो कालारा गैला माबाखौ अमाखौ रुग्रोनांसिगोन रांबो दोन जोगोनार लायनांगौ मा हाइजें ओइखौ लेमनांला आलुखौ लेमनांला ग्राइन्डाराव होनलां र' इखौ इसोनो नै मोनसेयालाय मा बे मोनसेया औ हा ओमफ्राय अमा जोगोनार
टिनासो टिना बर' नोङो टिना बर' नङा माने दिनै आंना भिडिअ मा होनो लगाय मोन्देर जाजोब्बाय लाब्रा जोगोनार माबा माबि लाब्रासो ओमफ्राय जोब्बाय खिनियावनो नै मोनाबाय बेरायनो फैदो जोङो गामियाव थाबा मा बेरायनायानोसै आरो दिनैनि भिडिअ बेखिनियानो जोब्बाय टाटा बाय बाय गुड नाइट